पवित्र दैमारिया देहायारि जेंना मैखुन मावनाय गोब्राब बेरामजों भुगिनानै दं। क'क्राझार जिल्ला सालाकाटि ओनसोलनि सिङाव थानाय लालमाटी गामिनि थागिबि बिमा बिरला दैमारि आरो बिफा मार्बल दैमारिनि आंगो फिसाज्ला पवित्र दैमारिया बोसोरनै सिगांनो देहायारि जेंना मैखुन मावनाय जानानै गोब्राब बेमाराव गोग्लैसोनानै दं। मख'नो गोनांदि गोरिब नखरा मिथिनाय बादिब्ला देहायारि जेंना जानाय बायदिब्ला दोंसे थै रोदाया नांजाबनानै थानायनि जाहोनाव गिख्रंथावै मैखुना मावबाय थायो, जायनि थाखाय GMCHनि गोजौ थाखोनि डक्टरा ICD मेसिनखौ बेनि मैखुनाव लागायनानै अपारेशन खालामनांसिगोन होनना नखरनो फोरमायदों। माखासे सान सिगां देहाया गिख्रंथावै सोमजिखांफिननायनि जाहोनाव GMCHआव फाहामथाय होनो लांनायाव डक्टरा नखरनो दान मोनसेनि थाखाय जानायनि मुलि हरो, लोगोसे अपारेशन खालामनो थाखाय नोगोद 5 लाख रां नांगोन होनना फोरमायो आरो गोख्रैनो अपारेशन खालामनायनि राहाखौ लानो बिथोन हरो। बेनिखायनो डक्टरनि बोसोन बायदियै गोरिब दुखुथिया नखरा रां रुफानि गोबां जेंना नुजाथिनायनि थाखाय फिसाज्लाखौ अपारेशन खालामनो एबा गोग्गो देहायाव लाबोनो थाखाय रायजो राजाफोरजों लोगोसे BTR सरकारनिसिम राङारि अनसुंथाइ हरनानै हेफाजाब होनो थाखाय दुखुथिया नखरा खावलायहरदों। नोंथांमोना पवित्र दैमारिखौ हेफाजाब हरनो थाखाय एकाउन्ट नम्बर 4207156031 IFSC Code SBIN 0005400 नङाब्ला गुगल पे आलक दैमारि 1999@oksbi आव हरनानै हेफाजाब हरनो हागोन आरो 9957000774 9957458948 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा खौरां लाहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।